हादों सिरि सिरि गावहासो हानोसैनो हनै मा होननांगौ दे आइबो गैया गामियाव थांदों अमानो आदार हैनो थांदों गावहासो हालुनो ओमफ्राय फिसाजो उन्दुनायखाय न' सिङावनो मैगंखौ हानोसै होननानै लाबोबाय दाना मैगं लाबोनायावनो फिसाजोआ सिखारनानैसो होबाय आरोना नै जारलासो ओमफ्राय नैबे लावा दाख्लै जों न'निफ्राय लाबोनायमोन आरो थाइसेखौ दाख्लै नानिनि खबराव जाबाय ओमफ्राय दायो थाइसेखौ जानोसै आरो मैगं हाग्राया बेसो जाबाय आंना लोगोआ नै लोगोफोर थिखोलाय बेखौ हायोबा थिखोलाय लावखौ दे थिखो दे थिखोलाय हायोना हाया बियो थिखोनो मैगं हाफाग्रा आरामसे उन्दुदों होनलायनानै न' सिङाव हानो लाबोनाया मा जाखो आंनि आखाइखौ मानो लांखो आंहा थिखोनांगौ आरो लावखौ आंनि आखाइखौ लांदेरलायबावो आं हानानै लाग्रानि आलु हाखांबाय आलु जायो नङ जालायबावनो आलु जाग्रा जानो आलु जायो हाखानायखौ बिगुराव हायाव हाखानायाव बिगुर माथो लागायनानै होजोबखो आंनि मैगंखौ खुनुरुखुम हाखांबाय नै संहैनोसै र' आखल जानांगौ दे बिदि हाखानायखौ बाव दोनहरबाय हो बाव दोनहराथ' नैबावसो दोननांगौ मामि बावसो औ दोनफिन दे सना दे था होनदे बाव दे थिखोबावनोसैसो जोंना हनै गैलालै गैला थ' संहैसै थ' हरदो दोनदो दे संहैसै र' जाला बेजों सयाबिनखौ एवनानै लाग्रोनोसै नै सयाबिनखौ आराम एवनानै लाबा थावजों फ्राय मोनजासे होमबा गोथाव जायो सयाबिना आं दायो बेखौ थावाव एवनानै लाग्रोनोसै आरोना नै थावा दुंखाबाय आराम थावजों बिदि मोनजासे एवखाबा सयाबिना मोजां मोनो आं जानो नै लावाबो थावजों आलुजों जि मोजां जाबाय नै खांसै एबार लावखौ होनोसै बेखौ खांग्रोनि र' दै होआ आङो बेयाव गावनि दैजोंनो फोमोनगोन ओंखामबो जानखाबाय नै ओमफ्राय दहाय फुङाव गेन्द्राया दालि संदोंमोन आरोना बेनो दङ दालिया नै ओमफ्राय दायो आङो खामला सासे दं आरोना लोगोफोर बेनो साहा हैनो लादों ओमफ्राय आं दायो साहाखौ हैग्रोनोसै आरोना ओरै सिलाथिं खामानि मावगासिनो दाख्लै मावनायानो ओमफ्राय नै लोगोफोर आंहा मेथाइखौ हैनो बावदों आरोना बाबाया उनावसो लाबोदोंमोन आं नुवाखैमोन आरोना हैखांबाय दायो मेथाइखौबो देन्जार सान्दुं गोसाखा लोगोफोर आजां गाजां सान्दुं गोसा जायगाया बिबारानो रानजोब्बाय आंना लोगोफोर हाग्राया स्रां जाहांनानै हाबा जाहांबायलै लोगोफोर नै जोंनाबो ओइ नै आयै हा खोदों नै नैबे हाया गोथौ जाबायमोन ना बेखौ खोहोदों दिनै लांदां जाहांबाय हाबा लोगोफोर नै थाब लांफैदां साहा लोंनाय जि सान्दुं गोसा थांग्रोनि र' आंनि जि दख'नाया नै माबायदि गोलैफैदों लोगोफोर आयौ खालाब्रा नालाय जि जामहाय गोलैनानै थादों आङो जारला गरमसो आं थांनोसो गिबायहाय दख'ना लामनायानो बारानो गैयामोन दिनै मानिफ्राय आयौ उदाबाराय खानाबाराय मावजि होनाय होननायसो जाबाय गैलाहाय आयै माहाय गोलैबोदों दख'नाया बेखि सुफिनाबा जाबावगोन लायग्रोनोसै आयै भगबान जालाहाय एसे आंनावसो थिखोना फैलायलायबाय दख'नायानो गोलैनानै दङ बेखौ सुफिनाबा जाबावगोन बोरैबाखाहाय एसे डाबल खामानि आयै उदाबाराय बोरो लाबोबाय ओमफ्राय आङो बैजों गाखोनो हाला आरो नै उसुंथिंसो फैबाय आङो बिथिं नै बेनो बेलेगनि न' नै बेनो जोंनि न' ओमफ्राय माबायदि नायलाय लोगोफोर दासो जाखांखादों आरो ओंखामाबो ओमफ्राय ओंखाम जाखांना दा जि लायनो नागिरलायबाय आङो अखासो जोमैबावबाय ओमफ्राय सुबाबो राननाय नंला थिखोखांबाय स्राय गय जालायबाय खननांगौआसो जानोसैलाय दाना दुस्थ' बेयो दल'खौनो थाला मेंगुलायबाय आंहा हां थुनो जालायनो माब्ला देरबावनो नोंलाय आंनो जि खननानै होग्रा जानो ओइ
रिकननो बेखौ दाख्लै खैना गोदाना लाबोदोंमोन आरोना लोगोफोर गुवाहाटिनिफ्राय लाबोफादों दाख्लै गावनि खबराव फैबानो लाबोफादों आरो ओमफ्राय दाख्लै खबराव फैखालिबो गानहोदों आङो नायलाय दुस्थ' थारा आं फिसाया दाख्लै गानखांबाय खनसे ओमफ्राय दिनै सुलायबाय खैना गोदाना लानानै फैदों दाख्लै आनै लाबोनाय मा ना फि लाबोनाय मा फि अखा हाहां जादों अखा हागोन खोमा अखा हाबा मिथिबाय हाद्रिया स्र' जाजोबनायनि फैलाया सोमबाय बावनो मोनासै मानो मा दा मानसि बुंनायाव दें दें बिबैयाबो खानाया रायनि खानाय नखल लगायनानै हट मेथाइ आंबो एसे मा लाबोदों बालाखौ दोनफैसिगोन बाला आरो थांबावबाय बिब'जों आब'नो हनै आब'नो आब' मारिबाय रुदों फैदो थांसै फैदो दिनै हराव अखा हानानै नै जि मोजां गोदोजोबबाय जोंना बालाया लोगोफोर नै स्र' जालायबाय हाद्रियानो नै मोजां जाबाय गिसि गिसिनो ओमफ्राय बेयावनो बेरायफैगासिनो नै थाबायथिंगासिनो थाबायनो रोंनायखाय दाना थाबायनो नागिरथारो दल'खौनो थाला ओइ नै मामा ओरै फै सुनु ओइ दाउआ जि मोजां बेयाव खोरखियाव बानानै दङ सुनु ओरै फै मा फैलाय बाय नै फै आयौ आसो खांग्रांलायलांसै मामि ओइ थाबायनो नागिरदो गायलां गाय थांनो बिबारावसो थांलायबाय अखा दोमैबावदोंसो अखासो हाबावगोन खोमा ओइ बिबार खावदों हा फैदो मा फै अखा दोमैलागासिनो अखा हाबावगोन दा मैया मोनायावबो एसे हादों थान्दानो अखा हाथारा होनबाय थानाया मैया मोनायाव जि मोजां अखा हानानै होदों सुनु ओरै फै मामिलै मामा थांदो ओरै फै लामाथिंल'खा ओमफ्राय बेरायनायाबो मा बुस्थु हाबाब